खुलुमबाय लोगोफोर, आं दिनै दोंसे खन्थाइ लानानै फैदों। खन्थाइनि मुं सिमां। खन्थाइखौ लिरदों रिमा बसुमतारी आरो खन्थाइखौ आवरायदों जावलिया सिमां। फैदो बिदिब्ला बिथांनि खन्थाइखौ खोनासंलांदिनि। सिमां। दंमोन आंहा सिमां नोंखौ बोजबनायनि, गैया नाथाय बुथुमनो हायाखसै थार अननाय नोंनिफ्राय। लुफावना होदोंमोन गोसोजों गोथार अननाय, नोंखौ लाना सुजुदोंमोन गोजोन जिउ संसार लामानि। गैया नाथाय जथायनो हायाखसै नोंनिफ्राय गोथार अननायखौ आं। हाथा हामा खुरखाव खुरसि होसिख्राव होसिख्राव नागिरदोंमोन सिमां बुब्लियाव मोगथां महर होनो, गोसोनि सिमांखौ मोगथां महर होफैनो। होदोंमोन नोंबो आंनो अख्रांजों रुजुथाव सिमा गैयि अननाय। नाथाय बे नोंनि अननायनि गोदै मिनिस्लुनायाव हाबना सोरथो नायनो हागौमोन थारना गोरोन्थि। बे रिमोनला संसाराव नंखायजों बुंफबनाय बुहुमाव नोंबोदि सासे नंखाय फोथायनो गोब्राब जायो। सोरनि गोसोआ बेसेबां सैथोथि, सोरथो सोरखौ हमदांना मोननो। बायफ्लेनाय गोसोनि गोरबोआ नोंनिफ्राय मोननाय दाहानि अनगा आरो माथो थाबावनो। होसिख्राव होसिख्राव बुंनो गोसो जायो मानो बिदि नाथाय सोरनियाव बुंगोन माबा राहा दंना। रेगाल' जाना थानांबाय सना आंनि नोंखौ हास्थायनाया। सिमां जायखौ मोगथां महर होनो नाजादोंमोन। एसेनोसै, गोजोन्थों। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामदो। लोगोसे जोंनि जावलिया सिमां इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो फेसबुकआव नायदोंब्ला जोंनि जावलिया सिमां फेसबुक पेजखौ लाइक, फल' खालामदो। एसेनोसै, गोजोन्थों।